गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आसामनिफ्राय 2022नि रायजो सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय मुस्रि रानग्रा नार्जारिखौ दिनै मुसलपुर जिल्ला कमिटि इउपिपिएल हान्जाया बरमानि बलेन देउरि कमप्लेक्सआव मान बावनायजों बरायदों आरो क'क्राझारावबो बिथां रायजो सभानि एमपि रानग्रा नार्जारिखौ दोलै नोगोरै बरायदों। बर'फोरनि गेजेरनिफ्राय गोबाव सम लांदां जानानै थानाय रायजो सभायाव दिनै सासे बर' एमपिखौ दिनै मोनफिननो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। इउपिपिएल दोलो आरो बर'फोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मैखोमै बिटिआरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे आसाम रायजोनि गासै हारि माहारिनि जानानै जौगानायनि फारसे हाबा मावलांनो हादों बेखौ बयबो मिजिंथिदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 7 साननि हारिमुआरि मावबादा बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारि बिथाङा। आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि फुकन मुसाहारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि बिजितगिरि बसुमतारि, पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि गामि बेंगिरिजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। सानै एनएलएफबिनि सोद्रोमा हमदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामाव बृहद बसुमतारि आरो कम्पाउन्डार दैमारि मुंनि सानै एनएलएफबिखौ आसाम पुलिसआ आथिङाव गावदों। खौरां मोननाय बायदिब्ला एनएलएफबिनि सानै सोद्रोमाफ्रा ओनसोलाव रां दाबि खालामदोंमोन। सानैखौबो हमनाय समाव एनएलएफबिनि राइटिं पेड मोननाय जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आनजाद कन्ट्रलारखौ बोख्लायनांगौ एबसुनि गोख्रों दाबि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया टिडिसि फार्स्ट सेमनि रिजाल्टखौ फोसावनायाव बेले-बेजे जेंना सोमजिनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथायखौ गोख्रों रावजों सोंखारदों। एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आनजाद कन्ट्रलारखौ बोख्लायनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। चिरां जिल्लानि निसिमा ब्लकनि सिङाव थानाय मालिपिटा गामिनि रायजो राजाफ्रा बर' माहारिखौ अनसायग्रा गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोर गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल होनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों। बेजों लोगोसे फोरमायबावदों दि बे पिआइएलनि गेजेरजोंसो बर'फोरनि माखासे मोनखानाय मोनथाय आरो बर' हारिनि थासारिखौ बेनि गेजेरजोंसो हमथानो हागोन होनना फोरमायदों। बिटिआरआव फिन सासे एनकाउन्टार। साननैसो सिगां चिरां जिल्लायाव रां रुफा लुथिनानै लांनाय, हाथियार दिन्थिनानै गावग्लुंनानै गालांनायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होगासिनो थानाय समावनो दिनै माखासे दुथां सुबुंफोरजों सरलपारा उल्टापानियाव पुलिस बिफाना मोगा-मोगि जानायाव सानजुला औवारी मुंनि सुबुंखौ एनकाउन्टार खालामो। थैनाय सुबुंजों लोगोसे 1 लाख रां, सना आरो हाथियारबो हमनो हानाय जायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गासै 3मोन, नाथाय सानैया खारखोमानो हायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। एनकाउन्टार जानाय सुबुङा गसाइगाव दुलागाव खासिबारिनि जामला औवारीनि फिसाज्ला सानजुला औवारी 26 बोसोरनि होननानै रोखा जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजो सभा बिसायख'थिनि दुंबुर खौरां। बिसायख'थिनि समाव कंग्रेसनि एमएलए सिद्दिक आहमेदनाव कंग्रेसनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंहआ 5 कौटि रां दाबिदोंमोन होनना गोख्रों नोजोर होदों। मख'नो गोनांदि रायजो सभानि बिसायख'थिखौ लाना दासान्दि एमएलए आरो राजखान्थि हान्जानि गेजेराव गावजों गाव एना-एनि आरो बाथ्रा दान्थे-बिदान्थे दाय जाबसिनलायनायखौ नुनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।